Bye.
संनाय अमाजों आलु नोंथांमोनहा नायदो जोंनि न'खौ जोंना न'आ फुल जायाखै आरो बेनो नोंथांमोनहा जोंनि न'खौ नायनो मोजाङै खेबनानै देखायाब' होनबाय थादोंमोन दा नायदो न'खौ फुल हायाखै जोंहा लुजोबनो हायाखै थारमाने नै माइयावबो दाउ बयलार सिन्थाय दं लोगोफोर नोंथांमोनहा जोंनि न'खौ मोजाङै देखायो होनबाय थानायखाय दिनै देखायबाय आरो ओमफ्राय माने जोंहा न'खौबो कमप्लिट खालामनो हायाखै ओरैनो बाबामोन थाग्राखौल' खथासे फिसा बानायनो हादों देनांफोर कमप्लिट खालामनो हाबा मोजां देखायफिननोसै दा जाखिनि दं बेखौनो देखायबाय नोंथांमोननो लोगोफोर माने बेखौनो नायसाबदो आरो नोंथांमोनहा बुंबाय थादोंमोन नालाय आब' नोंसिनि न'खौ मोजां देखाय होननानै ओमफ्राय आं दा देखायबाय हाय नुदोब्रा हाय नोंथांमोनहा लाइक खालाम शेयार खालाम साबसक्राइब खालाम जोंनि चेनेलखौ बेल आइकनखौ दाबायनानै हो आंनिया बोरायानो सिबाय खरदेदेनो आंनि बोरायखौ खरदेदे नुथारो ने खरदे जायाबालाय बिराद गोसोथोलायनानै जौसिनै माने मानसिया आंनिफ्राय गाहायसिनना अननानै बेनो जुथा गोजौ होबाय आं ओमफ्राय सिन्देलखौ नै सिन्देल गाना आङो बिनि सिन्द्रिखौलाय आंनिफ्राय हायसिनानो गोजौसिनलायलै खरदेदेथार बेसेबांबा फाफ्लियावसो थालांबाय नै र'रा हाय ओइ हाय नट हाय नट बाय नांगौलै हाय नटलाय आं फ्रेन्ड्स 1 2 3 4 दे 6, 7, 8, 9, 10 ओमफ्राय 11 12 13 14 15 16 17 18 19 20 10सिम हाबाय रिमजिमा दे ABCDखौबो हागोन दा जुम खालामबाथाय गावोसो आंना नाया दाबो गिदिर गिदिर दंना नाया ओइलाय बारलुलायथारबाय मा मासो ओंखारनोनो बामहर जा हनै हनै सासेयाबो थांथारसै हनै हानहरग्रोआबा दा गलांलाय नोंसोर साला गस्लायाव गलांबा गस्लाया माखौबा गानो फिफायाबा लाबोनो रोंगोना रोङा दाना मामिजों सान्दुंआ मासि ज्रेम ज्रेमलै गामसायावसो फोनांसिगोनलै नों खान्थै आयौ बेयावनो दोन जा खोब खोब
दाबायनो मेथर बिराद मोजां गोदान जायाखै गोदान जायाखै दा संनायनि खोथा दं फोरोंनायनि खोथा ना मैयाना थैजोबद्रायबोना बारा रोजोब जादों एकदम आं फोरोंनाय जायो जोब्बाय आरोखि दा माबायदि नायनि मोखांखौ माबाया सिगां हासियाखै संनो आंबो संनो आं बेखौसो बरना मोजां आं फोरोंनाय बिमाय आफाया मा बोरै खालामखो माखौ मावनो लुबैयो माथो खेबाय ओमफ्राय मेथर दरसे नारमानो गाव खेबबाय थादों दरसेखौ सोरबा जायो ने बाबु आग्लायनाय जायो